मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा सुप्रीम कोर्ट हाई कोर्टनि फैसा उकिलजों रायलायनाय मावनाय गभर्नमेंट आसाम गभर्नमेंट अफ इंडियाजों रायलायनाय गासैबो खामानिखौ जोंनि सरकारानो मावगासिनो दङ। जाय हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारी सारनि थाखाय गोबां खस्थ'यै गोबां नाजादोंब्ला गोबां खामानि मावदोंब्ला रांखावरिनि गेजेरजों केसखौ माबोरै उइथड्र खालामनो हागोन लोगोसे डिस्ट्रिक्टआव बोरै लाबोनो हागोन बिनि बिसय मावदोंब्ला दिनै 5 बोसोर नांनाय नंलियामोन रन्जन दैमारी सारजों लोगोसे एनडिबिफोरखौ उदां खालामनो। फारसेथिं जोंहा बिटिआर गोरोबथानि उनाव गेजेर खन्द'आव जोंहा एनएलएफबिनि एम बाथा सारा मानो जोबथेसालियाव जोबजाहैखो बिटिआर गोरोबथानि उनाव मानो जोबजाहैखो नङा होनब्ला रायजोफोर अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ। रन्जन दैमारीखौ लानानै राजखान्थि गेलेनाया दिनैनि नङा, हाग्रामायाबो सिगांनो गेलेबोदों आरो बै हाग्रामाजों थाफानानैनो अनजलि दैमारीयाबो गेलेदों। अनजलि दैमारीयाबो दाबो बेखौनो गेलेदों। मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा सुप्रीम कोर्ट हाई कोर्टनि फैसा उकिलजों रायलायनाय मावनाय गभर्नमेंट आसाम गभर्नमेंट अफ इंडियाजों रायलायनाय गासैबो खामानिखौ जोंनि सरकारानो मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव पलिटिकल प्रेसार आरो पलिटिकल सापर्टनि थाखायनो जोंनि एनआईनि केसखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटसिम लाबोनो हाबाय आरो स्टेट गभर्नमेन्टआ बावैसोनि गेजेरावनो मोनफ्रोमबो केसफोरखौ डिस्ट्रिक्ट वाइजआव बेखौ ब्रेकआप खालामनानै राननानै हरजोबसिगोन। गतिके अपोजिशनाथ' बायदिसिना बुंखागोन। जोंनाव मोनसे बाथ्राया सैथो, सैमाया मैदेरखौ नुनानै सोंबाय थाखागोन, जों मैदेर हिसाबै गावनि लामाजों थांबाय। हाग्रामाया 14 नं चिरांदुवाराव फैयोब्ला खोब मोजां। आं बिथांनो ओंखाम लावखार जानो थाखाय हेफाजाब होगोन। बिथाङा हाग्रामा फैबाथ' आं केम्पेइनखौनो खालामा 14 नं चिरांदुवाराव। आं चेलेन्ज खालामो, बिथांखौ वेलकाम खालामो फैदो। आं केम्पेइनबो खालामा हाग्रामानि बेरेखायै 14 नं चिरांदुवाराव। आं बिथांनि समस्थियाव फैनानै आंनि मिसेसखौ जुदि आंनि अनजालिखौ जुदि मानगीर शिव प्रमद बर' बिथां जोंनि हाइकमान्डआ टिकेट होयोब्ला अनजालिनि जानासै आं बेवहाय केम्पेइन खालामफैगोन। आं फ्रिलि 14 नं चिरांदुवाराव बिथांखौ केम्पेइन खालामनांगोन। उइदाउट केम्पेइन हाग्रामाखौ 14 नं चिरांदुवाराव जों फेजेनगोन। हाग्रामाखौ टाइगार होनदों, टाइगार इज बेक होननानै बिपिएफनि जा मोखां बिजाबफ्राव दिनै नुनो मोन्दों। आं नोंथांमोननि मिडियाजों बर'नि मोनसे खाना फोथायनाय सल'नि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। निश्चय नोंथांमोना खोनाबाय, जारौ मोसा होननाय। हाग्रामाखौ जारौ मोसाजों रिजायनो हायो। जारौ मोसाया ओरैबायदि, हमनानै ला आं नोंथांखौ मानिबा थाखाय दुखु मोनदों, नोंथांनि धन सम्पतिनि सायाव आंहा हिंसानाय फैदों बा सोरनिबा जौगानायनि सायाव हिंसानाय फैदों। बेखौ धंस खालामनो थाखाय, बै मानसिखौ धंस खालामनो थाखाय माने मोसा जानानै मानसिया जारौ मोसा जानानै बै मानसिखौ नस्थ' खालामनो थांनाय। बिनिफ्राय फैफिननानै जेब्ला न'खरनि मानसिया बिनो गामसा बा दखना सिरि गारदेरना होयो, बे मानसि महर लाफिनो। हाग्रामानि केरेक्टारा जारौ मोसा बायदि। बिपिएफआ टाइगार इज बेक होननानै जा बाथ्रा बुंदों, बे बाथ्राया 100% रोखा। जारौ मोसा इज बेक। जारौ मोसानि गुबै थांखियानो जादों माने हिंसाखुरिया, असान्ति नागिरग्रा, मालायनि मोजांखौ लुबैयै, बेखौनो जोङो बर'आवहाय जारौ मोसा होननानै बुङो। बिपिएफनि सापर्टारबो जिहेतु बिपिएफ सरकारखौ फैफिनगोन मिजिं लानानै दासान्दि बेबायदि बाथ्रा बुंबाय थादों, जायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ टाइगार इज बेक होननानै बुङो। दा बिथांनि जिथु सिमां बा थांखि बेयो जाफुंगोन होननानै बुङो। आं बुंबा एसे हाग्रामानि दोलोआ माने खेखेब खाखब रायखोमासो गारो। बे फाग्लाया बुंनो नाङालै होननानै बुंनो नागिरो। आं दाखालिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावखाबाय, हाइकमान्डआ जुदि सापर्ट खालामोब्ला हाग्रामानि थाखायथ' जोंना रति महारतिनिथ' गोनांथि गैखालिया जे आंनि बिसि अनजालि बिसियानो
देबेरगावआव दिनै हाग्रामाखौ फेजेननो हानाय अबस्थायाव फैबाय। बेवहाय जोंना मानव गेदेर प्रमद बर', मानव गेदेर लरेन्स इस्लारि, सोरबा मानव गेदेर इउजि ब्रह्म बिथांमोना हाग्रामानि एगेन्स्टै इलेक्सन गेलेनायनि गोनांथियानो गैया। मानो होनोब्ला आं बेखायनो जारौ मोसा होननानै बुंदों। जारौ मोसाया जेब्ला बिनस्थ खालामनानै गावनि न'आव फैफिनगोन, बै आइजो माहारिया माबा न'खरनि मोनसे बुस्थु गामसा बा दखना बा माबा मोनसे बुस्थु होदेरोब्ला बियो मानसि अबस्था लानाय बायदि हाग्रामानि अबस्थाया। गतिके दिनैनि दिनाव हाग्रामाया सरकार दानायनि मोनसे साखाथियावनो फैनो हागोन बेथ' असम्भबखा। हाग्रामानि रति महारतिया बावैसोनो UPPL दोलोआवहाय फैनो जइन जानो थांगासिनो दङ। आं बेखौ नैबे इलेक्सनजों सोमोन्दो लायाखै, मानोना बेखौ लानाय लोगो लोगोनो बिथांमोना गाबोननो मा होनगोन बै मानसिनि न'खराव थांनानै बेखौ उपद्रब खालामहैगोन, बायदिसिना बुंगोन। आरो बुङोब्ला जोंजों फैनो नागिरनाय माखासे लिडारफ्रा हयथ' मरेलि डाउन जानो हागौ। बेनि थाखाय आमोखा फैगोन थामोखा फैगोन होननानै बुंनो नागिराखै। क'क्राझारनिफ्राय 2 लिडारा बावैसोनो UPPL दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ। नोंथांमोननि मेडिया साननैसो नेथ' फेरेंगानि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बिनि फोरमानखौ मोनगोन। हाग्रामाया जेसेबांखि होनाथों थांनाय बिसायख'थिफोराव थाखा फैसानि गेजेरजों BJP जोंबो फ्रि एलायन्स खालामदोंमोन, फ्रि पल एलायन्स, कंग्रेसजोंबो फ्रि पल एलायन्स खालामदोंमोन। आरो दिनै GSP जों फ्रि पल एलायन्स खालामनाया गेदेर खोन्था नङा। बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय हाग्रामाया गावनो बर'खौ जोनोम होदोंमोन आरो दिल्लीयाव बर'फोरखौ हरनानै बर'फोरनि सापर्टजोंनो BTC आव असान्ति सृष्टिखौ कन्टिनिउसन खालामनो थाखाय बियो राज सासनाव जिरायबाय थानो नागिरदोंमोन आरो 15-17 बोसोरखौ बिथाङा जिरायबोनो हादोंमोन। दिनै खिन्थु समाजा बुजिबाय हाग्रामानि जा खैसार, बे खैसाराव रावबो बर' हारिया दिनै सापर्ट खालामनो नागिरा। नोंथांमोना मिथिगौ अनजालि दैमारिया गावनि BPF नि नेहाथारिमोन। बे अनजालि दैमारिखौ दिनै मोनसे पलिटिकेल पार्टि दाहोनानै जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनानै बर'जों खौसे जानानै बर'खौ सृष्टि खालामफिननानै बर'खौ दिनै फोजोबस्रांनो नागिरफिनदों। बेथ' जोंनियाव जल जल पट पट सान बायदि स्रां, बेयो रोखाखा। बेखौ बुंफिननांगौ होननानै आं सानो।